खन्थाइनि मुं उदांस्रि। खन्थाइखौ सुजुदों आरो आवरायदों आं अनसुमा मोसाहारिया। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। उदांस्रि। बयबो दि हास्थायो उदांस्रि उदांस्रि होननानै, नाथाय दाखिफबनाय जोमैया माब्लादि सुस्रांगोन बर'फोरनि गेजेराव। नोंबो आंबो स्वंकारिलायना राजखान्थि हान्जायाव गोरोबफाना बावलांजोबसिगोन नामा गासै सिमां आरो मिजिंफोरखौ। मुलुगाव सिनायथि मोननो गोसो गैला नामा, जेरै दं बिदिनो थानोसै। हारिमुआ गोमोरलाङोब्ला बिखा बिख्लो सिरिलांथोंसै। आंबो थैगोन नोंबो थैगोन अरायथा नङा सुबुंनि जिउमा। सानसे गोमोरलांगोन फोथारनि निहिरफोर बादि। सम मोननायावनो खौसेयै मावना लाखा, राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखि। बयबो दि हास्थायो उदांस्रि उदांस्रि होननानै, बबेयावदि दङ लामा गोथे जानानै। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।